मुंख्लं जोहोलाव बिथांमोननि मुङै खुंबोनाय जे गेलेन्स बड'लेण्ड गल्फ काप बे देग्लाय 27 बोसोरमोन। डिमाकुसि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोना जथायै बे खेलाखौ खुङो। दिनै जोबथा बादायलायनाय बे 27 बोसोरनि गेलेन्स गल्फ कापआ बेयाव मोननै गोख्रों दोलोआ बे जोबथा बादायलायनायाव सफैनो हादों। सिगांगुर एफसि आरो जायगानि अर्गेन एफसि मोननैबो जोबोद मोजां गेलेनायखौ रायजोफोरा दिन्थिबाय। रायजोफोरा जोबोद गोजोनदों। जोंनि ओनसोलाव जोलुर गेलेनाया जोबोद जौगाबाय, बेयो मोनसे बेनि फोरमान। आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा नैबे गेलेन्स गल्फ कापखौ जोबोद मददथि होयो आरो बयबो मोनसे रंजाथाइ फोरबो बायदियै बे गेलेन्स गल्फ कापखौ डिमाकुसि ओनसोलाव फालियो। दा मुंख्लं जोहोलावजो बिथांमोनखौ जोङो बेबायदिनो सिबिनांगोन, बिथांमोननि बावसोमनायखौ जों बेबायदिनो मान होनांगोन आरो बेखौ जोलुर बादायलायनाय खुंनायनि गेजेरजों बे मुंख्लं जोहोलावजोनि बिथांमोननि मुंखौ गोसोखांथि लाखिनो नाजानाया जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। आरो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ नैबे गेलेन्स गल्फ कापनो बोसोराव 5 लाख रां अनसुंथाइ होयो। जोंनि रेकारिं होनना बुङो जायखौ, गासै मोन 12 गेमखौ जोङो सालायो। बेबायदिनो नैबे डिमाकुसि गेलेन्स गल्फ कापआबो मोनसे। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो बे गेलेन्स गल्फ कापखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनानै जों सामलायलांगोन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बे गेमखौ जाहाथे अनसायलाङो आं बेखौ खावलायो।